गसाइगावनि जारागुरियाव थानाय खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ रायजो राजाफोरनि थाखाय दिनैनिफ्राय बेखेवनानै होबाय। गोजाम बोसोरखौ बिदाय होग्रा आरो गोदान बोसोरखौ बरायग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों जारागुरि गामिनि माखासे लाइमोनफोरा। आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल जारागुरियाव संकस दैनि सेराव थानाय खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनैनिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। बे खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव फैयोब्ला नोंथांमोना खैरो बागाननि समायना रमायना मिथिंगायारि नुथायजों लोगोसे संकस दैनि जिरि जिरि बोहैनाय समायना नुथायफोरजों गोसो गोजोननाय लाफैनो हागोन। बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि लक्ष्मण नार्जारी बिथाङा बेखेवनानै होयो। जारागुरि संकस नैबे खैरो बागानाव दिनै मोनसे लावखार ओंखाम जाग्रा बेखेवनायनि हाबाफारि लाबाय। दिनै 15 डिसेम्बर आरो दिनैनिफ्रायनो अपेनिं खालामना होनाय जाबाय। दा बेवहाय जोङो बेजोंनो बुंनो सानदोंदि जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन स्टेटनि मानसिफ्राबो दिनैनिफ्राय लानानै बेवहाय जोंनि नैबे जारागुरि संकस खैरो बागानावहाय पिकनिक जाफैनो हासिगोन। मानो होनोबा बेवहाय बिराद मोजां मोनसे समायना जायगा, बिराद नेचारेल, जेरैजोंबो बिफां लाइफां आरो गोबां स्पेस दङ जायगाफ्रा। दा बेनिखायनो आं खावलायदों दिनैनि गेजेरजोंहाय गोबां जोंनि जायफ्रा पिकनिक जाग्रा लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनहा फैनानै बेवहाय इन्जयमेन्ट खालामफैनो हागोन। मोजां फेमिलि हिसाबै पिकनिक जानो हागोन, मोजां इन्जयमेन्ट खालामनो हागोन। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि नैबे जारागुरि संकसनि सेराव खैरो बागानाव जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा लेंहर फैनानै जाहाथे पिकनिक जाफैयो। दा बेनिखायनो आं दिनैनि नैबे मिडियानि गेजेरजों आङो रायजोफोरखौ खावलायहरनाय थाबाय। गेलेनायनि मोनसे सुबिदा दङ आरो बेवहाय हेवां ना मा होनो हेवां दङ आरो बेबादिनो जायगा जायगा माने संकस दैसाबो नायनो हागोन। जायगा जायगा बेबादिनो सिं बेरायनायनि मोनसे जोबोद मोजां मोनसे स्पेस दङ। दा बेखिनियानो आरोखि। आरो लासैनो जोंनि जोहोलावफ्रा माखासे बेबस्थाखौ लालांबाय थागोन। गथ'फोरनि गेलेनायनि मोनसे बेबस्था, गथ'फोरनि बेबादिनो मोजां गेलेनायनि बेबस्थाखौ बिथांमोनहा लासैनो लाबाय थागोन। दिनै गोदान अपेनिं हिसाबै बेखिनियानो आरोखि। लकेसनाथ' ओरै नेसनेल हाइवे सिमलटापुरनि साहा फैनानै जारागुरि बाजार मोननाय लोगो लोगो जारागुरि बाजारनि सोनाब जोंहा मोनसे गोदान मोनसे स्टेडियाम दङ फुटबल, बेनि सोनाबहा खाथियावनो आरोखि। मथा मथि नियार माने 2 किल'मिटार ओरै सोनाब फैबानो नैबे लामानिफ्राय मोनफैगोन आरोखि। रायजो राजाफ्रा दिनैथ' फैनो हास्लाबाबो गाबोननिफ्राय फैनो हासिगोन। गाबोन 16 तारिखनिफ्राय जथेस्थ' जायफ्रा माने लावखार ओंखाम जानो गोसो जानायफोर बिथांमोनहा गाबोननिफ्राय बेवहाय जारागुरि खैरो बागान पिकनिक स्पटआव फैनो हासिगोन आरोखि।